हबनोब्रा ओंखामखौलाय बे मैया बन फाननानै मोननाय फैसाजोंहाय दा बेदर लायनानै फै दा मोनायाव जानो। दे होनब्ला आं थांसै। मोसौ नागिरहैदोंमोन आङो नुवाखै बे फाग्लाया हासिबा लोंहैनायखौ बेरे फुंजानि होना लायजादों आंजों गाइखेर दंना गैया जाखोनो नानिया साहा लोंनो लुगैदोंमोननो बेखौसो सोंफैदोंमोन आङो। ए र' थाथ' आब' आं जिरायना लायगोननि हाब माथो बेवहाय खौलाय भुटान रायजोनि नारें खमला बायदि गोजा ओंखारबोबाय। नै फाग्ला जालायबाय नोंहा हासिबा लोंनानै बेरे फुंजानि नायनोनो हाखांबायला आङो। जानानैहाय बेवहाय मुलि नांजादोंबो तुत फाग्लि नोंखौ सिगां नुगोरदोंमोन नोंखौ हाबा लाखायोमोन आङो नैबे फाग्लि राखावसिखौ लाखायामोन हाबाखौलाय आं। मानसि लाया आंखौलाय लाबानो जायोमोन ना बेवाइखौनो लाजिनोबो रोङा बेवाइ न'आव फैनानै बिदि खोथा बुंनो नायनोनो हाखांबाय थाला आङो हासिबा लोंना फैबाय नालाय जाखांफैलायबाय। फैथारगोनहाय बेवहाय नों फैथारगोन दा न'आव थांनानै बिसिजों थोरसि बेरसें जानानै जाबाय नोङो बेवाइफोर बिदि खोथा बुंनाया। आंनि सनिया आंखौ बिदि आदाय फैबाय फाग्ला आखाया जालासोलाय बिसोरजोंबो। ओमफ्राय आब' नों गाइखेर बिनाया मैया मोनायाव मोसौ फिसाया जानानै दोनजोबदों ओमफ्राय दा साहा फुदुंनो आन्थाल' एसे दंसै हा बेखौनो लाबोनोसै आङो आब' ज' लोंलायनोसै जोंहा। नांथ'लान्दां तुत फाग्लि बेवहाय एकदम रायजो साहा फुदुंनो नागिरबाय बेहा नोङो बेखौ लोंनो हाला नामा? औहाय बेवाइफोर बे आब'आ एसेबो बुजिया एसे नायना हो बेखौ। र' आब' थाथ' आंबो लोंखायाखै आं लायनानै फैनि। बेवाइ औ माबे आंनि थाखाय एसे गोदै बिदि दंना गैया जाखोलाय? गैयाहाय बेवाइ मैया बाबु फिसा लोंना दोनजोबदों। बिहारिया लोंनासो दोनजोबदों दङ बेखौ लामायाव मोनथों नायथावना। नायनो हाथारला आङो बेरे फुंजानि जाखांलायबाय हासिबा लोंनानै सुन लोंबाय सानसे मानि थोबाखै नोंनो लाजिनोबो रोङा बे मोसौआ मैया दाख्लैनिफ्राय गोमाना दं बेखौ नागिरहैनो हाला नोङो लोंनायखौसो सिगां थांदो नायनो हाखांबाय थाला आङो। तुत फाग्लि राखावसि थांसां थांदो थांसां मोसौआ मोनाबा दा फैखा न'आव। बेवाइफोर अबाव थांखो आब'? गैला थांबाय लोंफैलायबाय बे। नै आब' आं साहाबो लाबोबायमोनहाय र' आं थांफैलायगोन आब'। नै बिनानाव खामस्लाया नै ए जिरायदो लोंदो आब' साहाया दे लोंसां। जेबो गैयाखै आब' जाग्राफ्राबो थाया साहा गोजा जानोसैलाय दा। जायोहाय गाइखेर जाबा देहा साहा बुजाय लोंनो हाखाथारो जेबो नांलाया। लोंसाबदो आब'। नै फाग्लि बै राखावसि लोंग्रानि बे फिसाजोआ खारलांलायबायनो। आयु जालायबाय बेना। मैयासो लामायाव नुथारदोंमोन आं गथ'खौ सोरबा हौवाजों लांजालायबायनो ब्लदनो। जाबाय थायो र' नायनोसो हाखांबाय थाला आङो दानि जुगनि गथ'फोरखौबाथाय। जालायबाय बेना बेरे फुंजानि ओंखारलांसैलाय दा जाया लोङा मा गारा बेनिखौबो बुंनो हाया नोङो सैमा इसिं बायदि सान हर सानफा
끝 진짜 섭초말하는 거 하셔. बेनाबालाय जेबो बुंजायाहाय हाबायावसो सोंनाय खोलायखोनो बेरे फुंजानिलाय थांलायबाय लोगोफोरजों सैमा आथिङा थाथेरा न'आवनो मा होनबावनो दानि जुगनि गथ'फोरखौलाय नाय लेखा फरायावथ' गैखाथारला इसेबो गैयाहाय आब' जेबो बुंजाया बे मबाइलानो जाबायहाय बे मबाइलानो माबा लोगोफोरनो सानहर हा नोंस्रा नानिया फैथाराखै न'आव ए गैया आब' नानिया खबर गैथारा थाब फनफोरलाय हरबाय बायानो एसेबो फनाथ' आब' दासान्दि गैथ'वाहाय आब' जेबो खबर गैथ'वा आंहाबो नै बे न'खौनो जारलासो जेबो खबर लानो हायाखै आङो समानो मिलायाखै बे गथ' फैबाथाय फैसननो रोङा आंहा नायनो लुगैबाबो नुवा मोखांखौनो हा जावैसालाय जावैसोआबो हजोंनो आब' न'आवनो हाब आइ नों माथो खबर गैया बारा दिनै आइ आयु रायखांनायनि सफैनायजोंहाय जिउ गोलावथार मबाइला रिसार्ज गैयामोन ओंखायनो खोन्थाहरनाय जायाखै आयु बे आखाइफ्रालाय मा जाजोबखो आइ मोखाङा मा जाखो मा गोसोम जाखांजोबखो औ मा जानानै फैलायखो एसे गोखै जानो लुगैदोंमोन थाइजौ हाननायाव आथा खामदों हाब माबायदि आथा खामजानाय जाखोहाय आइ एसे खेल लानांगौ आइ बिदि देहायाव हा दान मोनबेसेथो जाखोनो 7 दान जाबाय आयौ ए जावैसालाय बोरैथो औ आइ जावैसा बोरो माथो नुवासैनो आङो खामानियाव थांदों सोलाबा ओंखायनो फैयासै आयै आं मेंबाय थांदो न' सिङाव गानस्लायनोबो थांदो नानि रेस्ट लाहैदो मेंबोबाय बे हाबथारहां थाम्फैयाबो थांफैहाय आब' मा होनबावनो नै फाग्लि जानायफोरखौ एसे मोजां जाहोदो बेबायदि देहायाव हारसिं हाला दांहरगासो जेरावबो नङालाहाय आब' मानसिखौनो माबा दस्रासो नुबाय आङो मा जाखोथाय महरानो सोलायबाय थादोंहाय बिनानाव औहाय आब' जानायफोरखौलाय माबायदिसो जाहोयोनो हजोंहायलाय गावहालाय मोजां होनना खोन्थाहरो आब' गासिबो आं सिगाव मिन्थिया आब' मा जानानै दंथाय जेबो खोन्थाहरा जावैसोआ एसे खेल लाबानो जायो बिदि देहा गाज्रियाव हारसिं हरजाथारा गावबो उन्दै बैसोआव हाबा जानायखाय जेबो खोन्थाहरनो साहस गैया खोमा आंनिया मोजां खोन्थाहरो आब' हा जावैसोआ लाया हा बिहाव बिखुनजोआथ' एसे खेल लाथारनांगौना गावहालाय आंनि सिगाङाव लायो होननानै बुंजोबो आब' जारलाहाय दे आब' बे बिनानाव माबा मा होनोमोनलाय जानायफोरखौल' एसे थि गोनां जाहोबानो जाबाय औ आब' बावलायलांबायहाय फाग्लि आंहासो आब' आङो आया आब' गावसो मैया बारि खनानि जोगोनार थाइसे खानानै दं आब' लांफानोबा आब' आं बेखौसो बिनो फैखाथारदोंमोन बावथारलायबाय जा बोरै आब' आं लायना फैनो आब' दे जानो फैखादों आंबो दे लायदो थां बिनानाव नोंहाय आब' जि आराम खालामनो दंमोन आङो मैया आंहाबो जानायानो जाया रावबो बे नानियाबो जानो हानाय नंखाया बियो बिदि देहायाव जाथारबाय जाहैसां दा मोनायाव जाहैदो आब' गोथाव नुथारदों जोगोनारखौबो मादै हाब नानिया बबेनि जाखो आं सिनाय मोनाखैहाय खोन्थायालाय मादै ए नानि खोन्थाया दहायसो ओंखारलांबाय लोगोफोरजों फुङावनो मा माथोमोन नानि नांगौना नांगौखौ ए नानिया खोन्थानि लोगोमोन लोगो नङा आं बेनाव हाबा जानायासो फैदों आयौ हाबा जानो नानिया बहानि जाखो हाबा जानो बुंजानाय माथो उन्दैलै बैसोसो नुयो आं थेगापारानि मादै बे खोन्थाया हिनजाव गोदान गोसोबाय थायो हिनजाव गोदान गोसोनो एथ' उन्दै बैसोआव हिनजाव गोदान गोसो लायनायसो बेलाय
ayo karena maya kena pisang lai di baru lai Ơi, những gì đó? ayo butuh jadi gula bohai Không biết gì à, thằng phi đừng ơ. Anh biết thằng phi như nào phi rồi. Mà thằng phi như nào phi rồi. Rồi đi nó về đây, anh đi xuống đó, anh không có làm đâu. Mà thằng phi. Rồi đi một đá nó khôn khả năng bên nào? Khôn khả năng nữa. Ayu, mai xịt. Ini yang ini mau sih lagi. Halo. Ada pula. Nang bayar. Angin lagi berdeng sebaik dia awak. Nega pen okey. Mak, sini nuau. Mesti luar. Sini nuau, mana? Angin nak apa dari nanti baik. Mak, kau kau pasti jangan benar-benar ni. Angin tu siapa mesti angin tu tu ni apa? Hei, kau kau sini. Makan macam tu ni. Hello. Oi, makan macam tu ni. Hello. Hello. Ơi nani, anh không có lẽ mới giải không có gì nữa. Đã có lẽ nữa anh dù đi có thằng thay bác cứ chơi bao là rồi anh cũng thấy được. Nữa anh gì làm mà rất không được. Kit, dance ni sebenarnya hai butuh ayo, isin dia apa jadi pilih lagi Đừng lên nữa, đừng nữa. ni aku sini ya aku bikin ni Yang sini thằng bây giờ. Oi, maksud gula bagi ni. Kau cik ni dah, cantik. Ơi, xuống bé, xuống đi rồi bé. Mình hoa bên đi chơi mình hoa xuống đi rồi. Mình hoa đi xuống đi thế à? Are, aku sih mahal lagi. Lagi, oi, nang susun dengar. Macam ni nanti lah belum kemudian ni. Tapi mama saya ini mah. Bagi bici kawan aku saya juga. Là đừng được sai. Vì chính năng là bị trời đâu, đi đến khuôn nào không? Ui, sao ra là cậu cũng thấy biết sự kiện thằng cái này. Ơi, anh nói có phương ạ? Vì có mang bắt được dèo phương. Tu sana, tu sakit juga. Dengan ambil hati saya tu, ambil kau betul nak hati apa? Ada na, ambil hati saya bukan na. Dosa waktu ada dengan ni. Dosa lain nama, bangga lain na, kau lain tak? Ayo. Dia udah kau. Ayo. Mani dengar ayo. Apa ayo? Ang juri lanci ayo. Juli. Ayo, kau dah pisi pun ni, kau dah lah, Juli lah, dah. Kamu ni udah macam Juli lah, kau dah be. Ayo, kamani mau kena ayo. Kamu ni mau kau dah. Nuri kamu ni kau dah sibuk naik pada dah. Siapa pun sibuk hebat apa ya, kamu ni mau dah. Juli dah nak cita mau dah be. Ayo, aku suka kalau bunyi benda. Aku kosong yang mana lah, aku kosong yang baik. Dan, Mana dah boleh sini. di mana? Nung sorry, kapan pakai mana? Hinjau pasang hinjau dong. Ya, tak ada. Ayo, ayo. Sampai sini, sampai sini. Jangan sampai sini. Apa? Lima orang jangan. Apa? Ang lain sih biku apa? Ang ni juga bukan habalan siapa? Haba. Saya undi bersih haba lalu ni. Tapi kau ni acung musuh tanah lagi ni. Anda dah haba tanah lain ni. Apa? Ang ni bukan lawan tanah ni apa? Apa? Ang biku sini habalan apa? Biku pun luasan apa? Sulit saya ini apa? Kuraigor ala, kuraigor. Hanus, nunggu sulit tak kaya itu musuh kadang kasih ne. Nunggu apa kuraigor, nunggu tak kaya ala. Ayo, ang biku ni tu. Jadi mana? Jadi nak tanya sebab. Anda kurang tanah kot. Apa? Ni mau ni saja. Tanah kot. Saya kata dia ada dua hari jadi nak sebab. Sama yang ada deh. Gerak cukup saja. Wah. Tunggu badan lain, apa kau? ayo sana Ibu tu dengan teman-teman lain. Tolong, tolong.
हामबायसै गाबु हामबायसै बेफोरलाय बेयाव हिनजाव लायो नामा खोन्था फंबाय नों बेफोरखौ मा खालामनो सानदों नोंसोरनि गासैबो नोंखौनो खोनाजोबदों नोंसोर मा आंखौ बेयाव आलासि जानो फैनो सानदों नङा आं बेयाव आलासि जानो फैयाखै फिसायखौ अयथासार खालामजानानैसो फैदों आं आयै बेफोरखौनो मा बुङो आइसोना नंगौहाय आङो फंबायनि फरायनायनि थाखाय नोंसोरखौ हाया हाया नुनानै जुलि जाबाय दिनै बिनि साजाखौ आं मोनबाय फैसा थाखा गैया संख्रि बानलुनि दावराव बे दावरावआवनो दिनै आंखौ बुयो आरो नोंसोर सानदों आंनि गोरबोनि गथ'आ जिउ दं सानदों नोंसोरो आंनि गोरबोनि गथ'आ जिउ गैलिया बेफोरखौनो मा बुंबाय आं बेखौ मिथिदों नाथाय आंहा बेखौहाय चेकआप खालामनो थाखाय फैसा गैया सागिया नामा नोंहा न'आव खोन्थाहरनो आं मा मोखाङै खोन्थाहरनो आफा आयै आं मा मोखां खोन्थाहरनो आंनि दायनि साजाखौ आं नोंसोरनो मानो होनो आं दाय मावदों आं मोनदों दायखौ साजाखौ आं मोनदों आं मानो साजा नोंसोरनो साजा होनो आङो आरो फंबाय नों सानबावदों उन्दै बैसोआव हाबा लानो नोंनि फरायनायनि थाखायनो आं फरायनायखौ गारबाय आरो नोङो बिदि खालामनो दिनै आं न'आव फैदों आंनि देहाखौ आं बारानिफ्राय बारा गाज्रि जानाय मोनदों आं दिनै बेफोरखौ मा नुनो मोनखो आंनि न'खरा दिनै मानो बिदि थेर-बेथेर जालांखो आं एथ' खस्थ' बनजारिनानै फिसाफोरखौ फोरोंदोंमोन फंबाय मारै बिदि जाखो नोंनि न'खरावलाय दहायसो बेवहाय एथ'बां जानानै थांबाय आङो गैला आदा बोरै बिदि जालांखो आं नुनो मोनो गोसोआव हमथा फंबाय गोसोआव हमथा लादो मारै बिदि जाखो आयै बिनानाव मा जाखो बिमा बेवाय नानि आरो बिनि उदैयाव थानाय गथ'आ मा जाखो नानिया दिनै बे बुहुमखौ नागारनानै थांबाय बेवाय मा नागारना थांबाय औ बेवाय गोसोखौ दाला फंबाय गोसोखौ दाला कन्टेक्ट बिमा बिनानाव कन्टेक्टआ बोरो कन्टेक्ट पस्टमर्टमनि थाखाय थाबोबाय आयौ बे सालाखौ आयेननि बेरेखा लानांगौ
बेबायदियैनो दाब दाब जायगायाव खना खनला उन्दै उन्दैयाव हाबा जानानै सोरबाबा गावनि जिउखौ खोमानानै लानांदों, सोरबाबा गावनि न'खरखौ गारनानै थांनांदों, सोरबाबा लाइमोन बैसोखौ खहा खालामनानै गोजोन्थों।